हेल' लोगोफोर बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। आसा खालामो बयबो नोंथांमोना मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। दायो जोङो थाइजौ खाजि जानो नागिरदों। ओमफ्राय जोङो दायो हानानै रेडि खालामनानै लानोसै। नोंथांमोना नायलांबाय था आरो मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामलां नोंथांमोन। जानाङा जोंनि थाइजौ खाजि जानायखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। हा मेगनाव मा हाबखो? आयौ हमनो हाया। नै थाइजौआ थाइजौआ बारा देराखै। नै गिदिरथार थाइजौ। जाबाय। माला मोनजागोनहाय थाइजौआ। नेगासिनो दं आं थाइजौ जानो नै जिरायनानै। होबाय थाइजौखौहाय। नैथिंजाय माबागासिनो दं। मा होनो बेखौ फुनाय होनो ना मा होनो? रुफिनाय होनो ना मा होनो जायखिजाया माबागासिनो दं आरोना। ओमफ्राय आं जिरायगासिनो आरो थाइजौखौ जानो नेगासिनो दं माने। नायनोसै नै। संख्रि नांबाय दे। जाबायलै दाना रानना जानोसै। गेजेराव थुदो जाथ'बाय। नै होबाय बिलाइयावसो रानबाय ओमफ्राय जानाया। गैया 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 बिदियाव गोलैलांबाय सान। दायो जों जानोसै। ओइ लायसो गोलैगोन। आदा आदा गालांगोन। आखायानो थास नांनाया। गोथाव ना? गोथावथ' आरो जारा टेस्टि। आथिं नङा। खोनाया एसे गाज्रि। नै गोथावथारहाय टेस्टि। गोखै। गोथाव ना? गोथावथार।
गोथाव दा गोखैबो ना बिराद गोखै आदा फैद' जाजोबसैसो नै खोनाबाय फैद' न'बा जों सेस जाजोबजागोनसो हाथायानो खैजौखासो माथो दाहाय हाथाया खैयाहाय आलु गोसा बाबा फैबाय फैबाय हासो आम खाया स्वामी आम टेंगा से बहुत नो পালেও খাই ভাল পায় মাছ থাপ থাপ জাখোं नोंसोरलाय जाखांबाय बिसोरो बाबा बाबा नै थाइजौ जानोबा थाइजौ खाजि जाफैदो जिरायनानै जानो हाया मा बैयाव बिदि लोंदों नाखै बे बाबाया जिराय सोलिलांगोन सोलिगोन गोथावानो आलु गोसाबा बिदै सिदै लोंजा Alright. जाखांजोब्बाय नै आलु गोसाबाबो जाखायो आं राजायानो दा ना जोंहा जाखांबाय थाब फैया लिंहरबाबो बिराद गोदै गोदैसो नोंसिना आयौ आं जानाया एफा गोखैमोन गोदै गोदैनि मजाया बेलेग जायो दै मुलुबायसैला अरनो हायासै अरनानै जानांगौब्रा बेखौनो दांबाय नामा नोङो फार्स्ट दा दिनैसो जानाया जानोबा नायनायजोंल' मा जानो जानांगौबो दौहरना एसे जादो नोंथांमोन थगायफिनबायसो गुजु होलायदों नामा बानलुआ हारसिवनो नागिरलायदों
माबायदि मोनदों जानानै गाथाव नांदो गोथाव जाना हो नोंबो जानो आं जाखांबाय दहायनो लिंहरबा फैया सोर सानैया लास्ट थैजो गाहाम नांदो दिनैसो फार्स्ट जादोंना आरो मालाबा जाबावगोन ना जानांगौ एबार सान्दुं गोसा दुंबाथाय नांगौ आरोबाव लोगोफोर जोङो जाखांबाय आरो एसेनोसै बाय बाय